दा गिर्जा मोखां नै बेनिफ्राय नायदो नै नायना लादो. Yes, hello. From where you are? Nepal. Nepal. It's very nice. Yes, very nice. First time coming? Yes. खुलुमबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायदिनि नैबे गेटनिफ्राय बियो बरायनाय मोनसे गेट दा नैबे लकेशनानो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि मालिविटा एरियानि बेखौहाय लालाय सनापुर होननानै बुङो बरायो जों गोदान गिर्जा न' फोथारनाय फारिलाइयाव अब्ला बे गोदान गिर्जा न' फोथारनाय फारिलाइयावनो फोथायारिफ्राबो फैगासिनो दं अब्ला आङो हाबलांनि नोंथांमोननो दिन्थिलांगोन दिनैनि मोनसे समायना रमायना गिर्जा न' लुखांनो हानायनि रंजानाय इसोरखौ बाख्नायनाय हाबाफारि लालाय सनापुर दा Sonapur Lalai होनो लालाय सनापुरबो होनो गयफ्राथ' बिराद समायना रमायना जोंनि जायगायाव जेरैथिंबो गय बागान नुगोन आरो बेनि गेजेरावनो भुटान सेराव भुटान बर्डारावनो नैबो मा पार्किं बोरै दोननांगौ ओरै आखिजों बेजों सालाय सनलान जाबाय अब्ला सफैबाय लोगोफोर नैबे पार्किं एरियायाव पार्किं खालामबाय गारिखौ बेनिफ्राय नैबो जानो हागौ आलासि नाजावग्रा बिथांमोन नैबे मण्डलिनिनो दैदेनगिरिफोर आलासि नाजावग्राफोर गोजोन्थों दे गोजोन्थों दे गोजोन्थों As a guest. Oh, As a guest. आलासि हिसाबै Respect everyone. and every religion Every religion. every caste Very important. yes बे सारा माने बौनिनो खाथिनि नेपालि बिथाङा ओमफ्राय लकेलिटि ओमफ्राय लकेलाव बिदिनो समाज सिबियारिखा मानसिया राजेश पाठक डाঙर जात दा हाबलांदिनि दा मोनबायानो होनदो नैबेयावनो बेनिफ्राय आं नोंथांमोननो डेक'रेसन पार्टखौबो गासैबो दिन्थिगोन मा होनदों बे लाइन नाजावग्रा दे होमबासो आङो गाइड नांगौलै सासे दे थेंक इउ दे थेंक इउ गोजोन्थों नैबेनो जाहैबाय नै बियादैया ओमफ्राय इनभाइट खालामग्राबो बेनो आंनि बियादै जाहैबाय दैथुन इस्लारि औ नों गाइड जादो दसे आंनि थाखाय हो आंनि थाखाय गाइड माने बयनिबो थाखाय गाइड जायफ्रा नायगासिनो दं थो दा नोंथांमोना बेनिफ्राय गेटखौ माने बेनिफ्राय खेबसे गुवारै नायग्रो ओमफ्राय बेनिफ्राय आं खाथियाव थांनानै मोनफा मोनफा नोंथांमोननो दिन्थिगोन बेबायदि आरो मेन गेट औ बेनिफ्राय ओरै हाबबाय दा बेखिनियावबो गासैबो नैबे हाबनायावहाय बेबायदि साजायनाया बे ससे लामा दं आरो बेयाव नैबे सेकेन्ड गेट ओमफ्राय ओरै थोदो ओरै हाबग्रोदिनि बे जाहैबाय नै ओरै बानायदों रेस्ट हाउस बे बयनिबो थाखाय ना आलासि जेनेरेल नै वाव मेन गिदिर रेस्ट हाउसा बैयाव दङ बैयावहाय मेन ना ओमफ्राय बे जिरायथ'ग्रा औ दे जोबोद मोजां दा गिर्जा मोखां नै बेनिफ्राय नायदो नै नायना लादो दा गोजौआव नुबाय सनाजों लिरदों सनापुर नालाय जायगायाबो Sonapur Lalai Baptist Church under BBC माने बर' Baptist Church Association established on 1989 बेनिफ्राय ओरैबो दंबावो नै बेखौ आं दा दिन्थिगोन ओरै मोनसेबाव रेस्ट हाउस नैबेबो जाहैबाय आरो गेस्ट हाउस आलासिफोर जानो हागौ गाहाय आलासि बायदि बायदि सफैजोब्बाय नेपालनिबो बेनिफ्राय नैबो बानायदों जाहैबाय सेल्फि जन आजिखालि सेल्फि जन एबा फट' जन नैबे नै माने ओरैनिफ्रायब्ला लामानिफ्रायब्ला ओरैबायदि नुगोन नै आजिखालिथ' बिदिखौ हाबाफारिफ्राव लुबैयो सुबुंफोरा मटर टायारजोंनो बेबायदि माने बिथांमोना खस्थ' खालामनानै समायना बानायदों आरो वाट क्रिएटिभिटि नायदो बेनिफ्राय बिदिनो थांनाय फैनाय लामा दंजोबखायो नै बेयावहाय बेलाय ओमफ्राय ओरैहायनो खालबारि हाजो माखासे खालबारि हाजोनि माने बै माबाखौहाय हाजोनि महरखौ बोनानै बेयाव बानायदों अन्थाइजों न'खरनि नाव थाबथाग्राया न'हरनि नाव थाबथानाय न'खरनि नाव थाबथानाया बेयावनो आदसा नैबे हाजोआव आरारात हाजोनो नैबेयो ओमफ्राय ओरै मोनसे बानायबावदों हाजो एभेन्जेलिस्ट मा नाम एभेन्जेलिस्टनिया माबा सुबिर बसुमतारी ओमफ्राय नैबे जाहैबाय खालबारि गलगथा औ आदसा नैबे बेनिफ्राय बिदिनो जिरायथ'ग्रा जायगा दङ नै बेबायदि साइख्लेम मोननो थाखाय साया मोननो थाखाय साथाबो होफादों बेबायदि गिर्जाया माने फ्राय सायाव टाइल्सआनो बांसिन ना फ्राय टाइल्स काभार्ड बाय टाइल्स माने टाइल्सजों काभार होजोबनायनिखा आरो काभार्ड जोब सायाव जाहाथे रं खारना बादामालि खाया बायदि
बेफोरखौ नोजोर बोनानै बिथांमोना बिराद कस्टलि माने बिराद बेसेन गोसानि गिर्जा न'खौ लुखांबाय आरो बेजों लोगोसे बे मोनसे भुटान हादरनि खाथियाव थानाय ओरैबायदि गिर्जा दा साइडजोंबो नोंथांमोना नुगोन नै बेबायदि एभरिवेयर टाइल्सजों कभार खालामजोबनाय नै सिंजोंथ' हाबनो एसे उसुबिदा माने अपेनिं सेरेमनि जाथ'वाखै फिथाखौ हास'थ'वाखै बेनिखायनो जोङो साइडजों हाबनानै सिंनि इन्टेरियर डिजाइनखौ नोंथांमोननो दिन्थिनि दे आरो गाखोबाय बे बेक साइडजों हाबग्रा आरो बियो अब्ला जों हाबनानै पार्ट बाय पार्ट नोंथांमोननो हानायखिनि खिन्थागोन जोङो मेन बियो औ बे एखेबारे सिगांनि मा होनांगौ जाखो बेखौ मा होनो फ्रन्ट साइडनिखौ नोंसिना पुलपिटनो नैबेयाव आलासिफोर थाग्राबा मोनसे गोजौसिन जायो बियो भासन होग्रा माग्रा ओमफ्राय प्रेयार लिड खालामग्रा बेफोरबायदि बायदिया नैबेनिफ्राय जायो ओमफ्राय आलासिफोरा एबा दैदेनगिरिफोरा नैबेखिनियाव जिरायनाय जायो दा बेक साइडआव बेबायदि नै ओमफ्राय फांखा दङ फल सिलिं नामा हा फल सिलिं होनो बे फल सिलिं जोब एभरिवेयर माने गोजौनि सिलिंआ फल सिलिं जोब ओमफ्राय माखासे पिभिसि बेबायदि डेक'रेसन नै दा बेयाव थाखोनै दङ नै नैबो थाखोसे बैयाव थाखोसे बेलाय बेनिफ्राय ओरैहाय फोथायारिफोर एबा पाब्लिकफोर जिरायग्रा बेनि थाखाय नैबे गोलाव चेयार नैबे औ 100था साब्रै खुरिला 400 जन ओमफ्राय बेक साइडआव बेबायदि नै माबा दङ गोजौनो मा होनो बेखौ बेलकनि माने माखासे हाबाफारिफ्रावहाय जुदि जायगा थोआब्ला बे गोजौनिफ्रायबो बाहागो लानो हानायनि बेबस्था बेयाव दङ गिदिर हाबाफारिनि गिदिर जानाय दा गिदिर जानो लोंनो थाखाय बेनिखायनो गिदिर जाग्रा हल ओरैहाय जाग्रा लोंग्रा जायगा जाहैबाय नैबेयाव गयबारियावहाय बेनिफ्राय नैबे आरोबाव गिदिर रेस्ट हाउसनो बे गिदिर रेस्ट हाउसआव जों नायनि दा फार्स्ट नैबावहाय नैबे गिदिर रेस्ट हाउसआवहाय माने बरायग्रि जाहैबाय बयखौबो नैबे मण्डलिनिया दा जोंबो हाबलांदिनि नैबेयावनो दा बेबायदिनो बरायगासिनो दं बयखौबो आलासिफोरखौ होमब्ला आंबो थुजानायसै मा लिरनाय दङबा हामबायसै औ बे नैबे जाहैबाय प्रग्राम लिस्ट नै दा थुबाय नैबाव नै हाप्पि इनागुरेसन अफ चार्चनो बेवहाय प्रग्राम लिस्ट दा नैबे जाहैबाय गेस्ट हाउस बेखौबो मोजाङै साजायदों माने टेम्परारिब्लाबो टेन्ट हाउसनि गेजेरजोंहाय दा नुगोन नोंथांमोना नै दा गोबां आलासिफोरा बेयावहाय जिरायनानै दंसै ओरैबो हाबाफारिया जागायथ'वाखै बेनिखाय जिरायनानै दं बयबो ओरै महिलाफोर बेनिफ्राय दा नोंथांमोना नुबाय नैबे जाहैबाय सनापुर लालायनि फुराना गिर्जा दा नैबेखौहाय बिथांमोना around 25 years बायदि सलियै दिनै बिथांमोना मोजां समायना गिर्जा न'खौ लुखांनानै लानो हाबाय बियो जोबोद रंजानाय थारैनो नैबे मण्डलिनि सुबुंफोरनि थाखाय बिराद गिदिर मोनसे रंजानाय आरो देरहासारनाय मोनसे होननानै आङो सानो दा नैबे माबायदि मोनो एसे नायनानै ला माने बेबायदियावहाय इसोर फुजियै इसोर सिबियै बिथांमोना आपग्रेड जादों सिगांहाय नैबेबायदि मोननाय खुनु सिलिं गैया थिं बेबायदि न'मोन बे गिर्जा न'आ नै बेलाय दा बेयावनो बिथांमोननि 80+ फेमिलिस न'खरफोरा बेयावनो हाबनानै इसोर फुजिबाय थादोंमोन आरो नै बेबायदि ओमफ्राय नैबे आदानि दायथ' आलदा दे दा गोबां सुबुंफोरखौ बिथांमोना हांख्रायदों आलासि हिसाबै गोबां गिदिर माने गोबां सुबुंफोरनि जानाय लोंनाय जागोन बेनिखायनो माने गोबां एरियाखौनो लानो गोनां जादों संनाय खावनायाव नैबे गयबारियाव गिर्जानिनोखा दा गिर्जानिनो नैबे गयबारियावहाय लादों नै बिसोर संग्राफोर गोसो होना संगोन मा संगोन बाव ओंखाम सङो दै फुदुंदों नै अन्नानै टेबोलफोरखौ मोजाङै बेनिफ्राय दुलाराय बिदिनो संनाय जोब आरो बे गयबारियावहाय जेरावबो रिपर्ट लानानैसो टेबोल अमा बेदर
गोदाखांबावाखै माथो दाबो दंबावो दा दंबावोनो गोदानो नै गोबां गोदाबाय नै दा संनायफ्राथ' फ्राय मोनजोब्बायानो होनदां दा नैबो संगासिनो दंबावो नै अब्लाबो अमा बेदर ओमफ्राय नैबावहाय ना फ्राय नै सालथिया ना एवग्रा जाफैदों दिनैहाय नै आच्छा लाब्रा लाब्रा ओंखामाथ' हाजोबबाय दिनै दा नैबे जाहैबाय जाग्रा हल डाइनिं हल बिराद गुवार खेबसेयावनो गोबां जन जाजायो नोंसिनिबो बेंखा दामोदलिया ए दे गोजोन्थों दे जाबाय दानिया जोङो नायदिनि लोगोफोर मेन हाबाफारि बेनो जाहैबाय रिबन काटिं आरो बोर होनाय बायदि बायदि आरो नैबे समायना रमायना सनापुर लालाय मालिबिथा एरियानि गोदान गिर्जाखौ बेखेवनाय जागोन बेनिफ्राय दा नैबे सनापुर लालाय गिर्जानि सिङाव दा गासै फोथायारिफोरा आगान होबाय गिबि खेबनि थाखाय बे जाहैबाय बेलकनि पार्ट ना नै बेबायदि बुंजोब्बाय नै बेलकनियाबो जेरै जोंबो Yes, hello. From where you are? Nepal. Nepal, which place? Which one? Morang-Urlabari. Morang-Urlabari. And you, miss? Yes, from Nepal. From Nepal. Morang-Urlabari. How's the place here? It's very nice. Yes, very nice. First time coming? Yes. Yes. And what about this new church building? Yes, it's so big and so beautiful. Thank you so much. दा गाहायाव नै बेबायदि जायगा लाजोबबाय हनै गाहायावहाय बेयावहाय जेरावबो आस्ते आस्ते दा लाइट्सफोराबो फोजोंजाबाय जोंफ्राव जोब्बाय नै समायना रमायनासिन नुबाय
बेनिफ्राय बे हाबाफारियावनो बाहागो लादों मेडाम बिना गयारि जाय बिथाङा UPPL नि सेन्ट्रेल वुमेन कमिटिनि सेक्रेटारि दा बिथाङा फंनैसो बिबुंथि आरो बिथांजोआ अनसुंथाइबो होलांदों एसे गिर्जानि नामाव बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय मानोना ख्रिस्टीय सिबियारि एबा इसोरा सासेल' नङा होमबा आं मिथियो इसोरा सासेल' होननानै आं सानो जेब्लाबो जोङो गुबुन गुबुन मुङै इसोरखौ गाबज्रियो नाथाय जोंनि बिगोमाया सासेल' बिथांमोन साफ्रोमनिबो जिबनाव जेनाखि न'खर दं गथ' गथायफोरनि सायाव आरो नोंनिनो गौरवनि थाखाय जों जाहाथे गोसोखांबावनो हायो सानबाय थानो हायो आरो जों आखाइ खालामनो हायो प्रभु प्रार्थना खालामबावदों आरोबाव दिनैहाय बे मेहेरगोनां प्रग्रामनि गेजेराव जोङो नोंनि आशीर्बाद जेरैहाय बायदि अपेक्षाजों दङ जोंनि गासै गोसो मोजांजों लोगोसे बे दानखौ नोंनो गथायनानै नैबे समावहाय नैबे गोदान गिर्जा न' समायना रमायना गोदान गिर्जा न'नि बिसय आं नोंथांमोननो मिथिहोनि नोंथांमोनाबो निसय मिथिनो लुबैदों जानो हागौ जे नैबे गिर्जा न'आ मा डिजाइनै लुजाखो आरो नैबे गोथौ गामियाव रायजो राजाफोरा बे एसे गिदिर गिर्जा न'नि खरसफोरखौ एबा बेखौ माबोरै मेनेज खालामनानै दिनै लुखांनो हाखो नैबेनि माने सुंद' खोथाफोरखौ आङो नोंथांमोननो मिथिहोनि नैबे बिथांमोननिफ्रायनो नैबे दैदेनगिरिफोर नैबे आमाइया जाहैबाय बियो कनस्ट्राक्सननि चेयारमेनमोन आरो नैबे गिर्जा न' बिल्डिं लुनायनि कनस्ट्राक्सननि चेयारमेनमोन आरो आमाइ हिरान्त बसुमतारी ओमफ्राय नैबे जाबाय बिलियम इस्लारि बे मण्डलिनिनो बेबो सासे इयुथनि दैदेनगिरि दा आमाइ जों बेखौनो मिथिना लानो लुबैगोन एसे मोजां नैबे जायगायाव नोंथांमोना गिर्जा न'खौ लुखांदों दा बेफोरखौहाय नोंथांनि रायजो राजाफोरनि मददजों ना माबायदियै बेखौ मेनेज खालामनानै दिनै एसे मोजां गिर्जा न'खौ लुखांनानै लानो हाखो साबायखर थाबाय दिनैनि जेनाखि आंनिनो इउटुबार जेनाखि बिबनाय सोमदोन बरगयारि बिथाङा फैनानै दिनैहाय बेबायदि मोनसे जोंजोंहाय सम आरो खाबु होफैनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय दा नायगिरि नोंथांमोननिसिमबो बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय आरोबाव नैबे बिल्डिंखौ माबोरै जागायबोदों होनोब्ला जोङो 2010निफ्रायनो जोङो बेखौहाय मोनसे फान्डिं फिसायै सोलिबोदोंमोन सलियै बेबायदि मोनसे जोङो फरजायावहाय 2018आव जोङो बेखौहाय मोनसे फाउन्डेसन खालामबाय ओमफ्राय 2018निफ्राय जोङो दायो फैयै 6 बोसोराव जोङो बेखौ कमप्लिटलि सफैबाय आरो बेनो जाहैबाय मोनसे सोरबा गभर्नमेन्टनिफ्राय एबा सोरबा मोनसे बाहेरानिफ्राय स्पन्सर थाइसेबो रावनिफ्रायबो गैया दा जोङो बे 84
हाउस हल्डार न'खरफोरनिफ्रायनो जोङो बेखौ खांलायनानै बे मोनसे फान्डिं खालामनानै आरो बोसोरै बोसोर जोङो डनेट खालामलायनानै नैबेबायदि मोनसे पर्यायाव जोङो लाबोबाय आरो बे न'नि जिनाखि डिजाइन बेखौ जोङो नेटआवहाय सार्च खालामनानै चइस खालामनानै मावनाय जादों आरो बे अबे कान्ट्रिनिमोन बेखौ जों दा बुंनो हायाखिसै अब्ला नोंथांमोननो आङो नैबे इनफरमेसनखौ होनो हाबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो मिथिबाय दा माने ख्रिस्टियान फोथायारिफोरा गाव गावनिफ्रायनो बेबायदिनो जगार खालामलायनानै एबा डनेट खालामलायनायजों आरो फान्डखौ रेसिं खालामनानै माखासे बोसोरनि प्लेनिंनि गेजेरजों फ्राय बेफोरबायदि गिर्जा न'फोरखौ लुखांनानै लायो दा बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बेबायदिनो होननानै आं सानो बेखिनियानोसै दिनैनि नैबे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय